आरो बे समाव साजिनै बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर गेलेनाय बादायनाय हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव फैगौ 4 सेप्तेम्बर खालारनिफ्राय जानो गोनां खुंगा 28-12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर गेलेनाय बादायनाय हाबाफारिखौ खाग्राबारि जनता गोजौ आरो गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनो थाखाय साखाफारा जानानै दं। खुंगा 28-12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर गेलेनाय बादायलायनायाव आसामनि मुंदांखा गेलेगिरि आरो बड'लेण्डनि मुंदांखा गेलेगिरि हानजाखौ लाबोनाय जागोन होननानैबो खौरांनि गेजेरजों फोरमायनाय जादों। गिबियावनो बेलासि समनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। नैबे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों जे खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसेनो जों खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव नैबे खाग्राबारि जनता गेजेर आरो गोजौ आरो गेजेर जा गेलेथिलियाव जोंहा 12 बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो जोलुर बादायलायनाय होयो आरो बे बोसोराव जोंहा खुंगा 28थि बोसोरारि जागोन आरो बियो जोंहा नैबे फोथारावनो एखे फोथारावनो जोङो फैगौ 4 सेप्तेम्बरनिफ्राय जोंहा बे बादायलायनाया जागोन आरो बे बादायलायनायखौ गाहामै गाहाम खुंफुंनो थाखाय जोङो दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बानजाय आफादजों जोङो ज'यै जोङो दिनै बायदि रोखोमनि हाबाफोरखौ जोङो दिनै मावगासिनो दङ आरो जोंहा दिनै बे बादायलायनाया जोंहा गाबोन सानसेल'सै आरो बे समाव जोंनि जि मोनसे साखाफारा बे खेलाखौ खुंफुंनो थाखाय जोङो दिनैनि समाव बेखौनो जों फोरमायनांगोन आरो खोब मोजाङै जोंहा मावफुंजागासिनो दङ आरो बे समाव आं बेखौ फोरमायनो नागिरदों जोंहा बे जोलुर बादायलायनायाव आसामनि जोंहा मोन 8टा गोहोगोरा बादायारि बिथांमोना टीमफोरा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो बे बादायलायनाया जोंहा स्टेट लेभेलनि जागोन। आं बे समाव नैबेखौ आं फोरमायनांगोन बे खेला गेलेनाय बादायलायनायाव जोंहा आसामनि मोनसे मुंदांखा टीम जोंहा गुवाहाटी ग्रीन भेलि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो जोंहा जोंनि BTC ओनसोलाव थानाय गोहोगोरा मोनसे दोलो जोंहा इउनाइटेड चिरां दुवार FC बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो बिदिनो गासै मोन 8टा गोहोगोरा टीमा बावहाय बाहागो लाफैगोन। आं बिनि थाखाय बैफोर दोलोफोरखौ आङो गिबियाव आङो साबायखर बावहरग्रोयो। बे समाव आरो बेजों लोगोसे आं मेसेज होनो नागिरदों जों बे खेला गेलेनायनि बा गेलेहोनायनि बा बादायलायहोनायनि आन्दोआव जोंहा मा दङ जोंहा बेजों जोंहा मा मुलाम्फा जादों बेखौ आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। जोङो बे ओनसोलाव मोनसे अनलायनाय बे ओनसोलाव जोंहा खौसेथि लाबोनो आरो जोंनि जे मुंख्लं बिथांमोननि मुंखौ जोङो बुहुमाव अरायसम गोजोर लाखिनो थाखाय जोङो बे खेलाखौ जोङो अरायसमबो जों होलांबाय थागोन आरो होबाय थानांगोन। आरो बे समाव आं बेखौनो खावलायो जोंनि गासैबो गेलेगिरि नायगिरि बा गेलेमु बिथिंखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ आं दिनै खावलायो जाहाथे बयबो नैबे जोंनि मुंख्लं फोरनि मुङाव जि मोनसे जोलुर बादायलायनाय होनाय बेवहाय रावबो बाया मुजुमा रावबो जाहाथे बेवहाय बायदिसिना साननायखौ ज्राब गारनानै मोनसे खौसेथिनि माबाखौ बान्दोखौ जोङो गोरा खालामनाय थांखिजों मोनसे इउनिटिनि मोनसे बाथ्राखौ गोसोखांनानै आरो मोनसे गोजोन मोनसे परिबेस जोङो बारहोनानै मोनसे जौगानायखौ जोङो बारहोनो हायो आरो मुंख्लंफोरनि जे मोनसे सिमां जे मोनसे बिथांमोननि आदर्श बेखौ अरायसम गोजोर लाखिनो थाखाय जों बेखौ होनाय जादों आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ जोंहा गेलेनायनि बिथिङाव जोङो इनकारेज होनो थाखाय थुलुंगा होनो थाखाय जों बावहाय बेखौ लानाय जादों आरो बे समाव आं बेखौ खावलायो जोंहा नैबे प्लेग्राउन्डनि गेजेरजोंनो आरो नैबेबायदि खेलानि गेजेरजोंनो जोंनि गेजेरनिफ्राय नैबे खाग्राबारि हालामनिफ्राय गोबां गेलेगिरि बिथांमोना दिनै आर्सारियावनो होन दिनै फुटबलावनो होन दिनै बोलुर गेलेनायावनो होन गोबां लाइमोनफ्रा दिनै जौगालांबाय। दिनै हिमानि बर' माइनाव नार्जारि बिथांमोननि प्रमिला बर' बिथांमोननि मुंखौ जों गोसोआव लानो हायो। दिनै बोलुर गेलेनायाव जोंहा बेनिफ्रायनो जोंहा बेथेर बर' बिथांमोना दिनै गोजौ लेभेलाव दिनै गेलेगासिनो दङ। मानोना बे एखे फिल्डआवनो जोंहा बेवहाय जानुवारियाव जोंहा अन्थाइगोरा बड'सानि मुङावबो जोंहा मोनसे इन्टारनेसनेल लेभेलनि जोंहा जोलुर बादायलायनाय जायो। ओंखायनो बे समाव आं बेखौनो खावलायो जेन' आरो जोंनि बे मोनसे गोथार मोनसे थांखि गोनां
मोनसे उद्देश्य गोनां बे गेलेनायखौ जाहाथे मोगथां महर होयो बेखौनो आं खावलायो। 4 सेप्तेम्बराव जितु फुटबल बादायलायनाय गिबि सान जागोन आरो बेहाय मा हाबाफारि थागोन सानसेनि हाबाफारि? जोंहा बे 4 सेप्तेम्बराव जोंहा गिबि जे बेखेवजेननाय हाबाफारि जिहेतु जागोन। जोंहा बे गिबि गेलेनायाव जोंहा मोननै गोहोगोरा टीमा जोंहा बाहागो लागोन। जोंहा हरिसिंगा स्पर्ट्स एस'सिएशन आरो जोंहा रंगियानि मोनसे क्लाबा बेवहाय बाहागो लाफैगोन। आरो बे सेथि जोंहा गेलेनाय बादायलायनायनि सानाव जोंहा सेथि हाबाफारि बायदि जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोगोन। आरो नैथि हाबाफारि बायदियै जोङो गेलेमु आफादनि जे फिरफिला बेखौबो बिरहोगोन। आरो नैथि हाबाफारि बायदियै जोंहा बड'लेण्ड मुंख्लंफोरनि सावगारियाव जोङो बिथांमोननि सावगारियाव जों बिबार बावगोन। आरो बे बादायलायनायखौ जोंहा बेखेवगिरि महरै जोङो आलासि थि खालामदों। जों बिटिआरनिनो इएम मानगोनां दावबायसा बर' इएम बिथाङा बेखेवफैगोन। आरो बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावफैजेनगोन जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लहित चन्द्र बर' बिथाङा बावहाय बाहागो लाफैगोन। लोगोसे जोङो बावहाय मोनसे हारिमु आयदानि सायावबो जोङो मोनसे हाबाफारि लाखिदों। जोंनि बे ओनसोलनिफोरनि माखासे मोसाखावरि 200सो जोंहा मोसाखावरि बिथांमोना बे फिल्डआव गावबा गावनि मोसानायखौ दिन्थिफैगोन। आरो बावहाय जोंहा सासे जोङो सिंगार जोङो बावहाय थिग खालामदों। जोंनि उदालगुरि जिल्लानि सासे मुंदांखा केसेट आर्टिस्ट धनन्जय बर' बिथांखौ जोङो बावहाय बाहागो लाफैहोगोन होननानै जों सानदों। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।